खुंगा स्निथि जारिमिनारि संकस खेराइ फुजाखौ गाजा गोमजायै दुलारायगुरि बाथौ आफादा खुंगासिनो दङ। मख'नो गोनांदि फुंनि 8 रिंगायाव दुलारायगुरि बाथौ आफादनि फिरफिलाखौ गसाइगाव जिल्ला गुदि बाथौ आफादनि मानगोनां आफादगिरि जगत दिपेन्द्र नार्जारिया बिरहोनायजों जागायजेनो। लोगोसे बे संकस खेराइ फुजाजों बर'फोरनि माखासे जारिमिनारि गोबां सोमोन्दो दं होननानैबो बुंथियो। दानिया फैदो जोंनि खौरांनि गेजेरजों आबुङै मिथिनानै लानि। जों दिनै बे स्निथि खेब जारिमिनारि संकस खेराइजों लोगोसे जोंहा ब्रैथि जोंहा गसाइगाव जिल्ला दुलारायगुरि बाथौ आफादनि जे मोनसे कनभेनसन दङ। मैया मोनाबिलिनिफ्रायनो जाजेनबाय। दा दिनै जोंहा फिरफिला बिरहोबाय। फिरफिला बिरहोखांबाय जोङो। गासै जोंहा मोनब्रै आफाद दं। जिल्ला आफाद, बेनिफ्राय जिल्ला माइनाव आफाद, जिल्ला लाइमोन आफाद, जिल्ला अजा आफाद, बेनिफ्राय आरो 9था जोंहा गासै मोनगु 9था जोंहा दख्रा बा आनसलिक गुदि बाथौ आफाद दं। दा बे जों गासै 13था फिरफिलाखौ जों बिरहोखांबाय। दा फिरफिला बिरहोखांनायनि उनाव जों आलासि जे जिरायसालि दरखं बेखौबो दहायनो बेखेवखांबाय जों। बेखेवगिरिया दहाय फैखाबाय। बे बर' साहित्य सभानि लेङाइ आफादगिरि प्रसन्नलाल नार्जारि बिथाङा बेखेवना गालांबाय। दा बेनिफ्राय बेनि उननि हाबाफारिया जोङो नैबावहाय गारजासालिखौ जों दा बेखेवबावगोन। बेवहाय जोंनिनो BTCनि आगोलनि CM सभाराम बसुमतारी दंखायो। दा बिथाङा फैनानै दङ। दा बेनि सिगां नैबे हाबाफारिया मोनसे थालांदोंमोन आरो जोंहा मोननैया। गणेश थानखौ जोंनो जाय दान होदों बे गथायना होआखैमोन। दाख्लै 16 तारिखआव गथायना होनांगौमोन, बे गथायना होआखै। दिनै गथायना होबाय। दा दिनैनिफ्राय जों बे थानसालिफ्राव मोदाइफोरखौ सोजोबसिगोन। आरो बेनिफ्राय गारजासालि लुफुंना होनाय जाय बिगुमा धुनिया जेतमल मालु होनदोंमोन। बे जेतमल मालुआ दाख्लै 16 तारिखआव सफैनो हायाखै। 16 तारिखआव सफैनो हायैनि दिनै जोंनो नांथारगौखाय बिथाङा गाव गैयाब्लाबो गावनि बिसिखौ हिन्जावखौ लीला मालुखौ थुंहरनानै बेनि दरखंखौ बेखेवनानै बेखौ जोंनो न'खौ गारजासालि न'खौ जोंनो गथायना होबाय। जोंनि दिनैनि गाहाय हाबाफारियानो बेनो। दा बेनिफ्राय जोङो दा बेलासिनिफ्राय बाव आरजिसिगोन। जोंनि अजा आफादा बाथौ अजाफ्रा जोंनि बे गासै मोदाइफोरखौ बै गोजाम न'निफ्राय थानसालिफोरनिफ्राय बाव बोथ्रोदनो लाबोसिगोन। आरो बेनिफ्राय जोंहा खेराइया गाबोनसो। गाबोन जोंहा अपेन सेसन दं, गेवलां मेल। बेनिफ्राय गाबोन मेलावहाय नोंथाङा रायजो राजानो मा मेसेज हरनो सानो नामा? गेवलां मेलावथ' मेसेजआ बेखौनो आं हरनो सानदों। जोङो जिहेथु जों गासिबो बाथौआरि आरो बे संकस खेराइया जाहैबाय जों बेखौ जारिमिनारि होनदों। मानोना जों बै 1655 1665 बै मायथाइयाव जे जोंनाव नरनारायणआ बेवहाय जे खेराइ खुंदों, खेराइ खुंनानै जे बेवहाय बेनिफ्राय बे खेराइ खुंनानै बर'नि नेमै दाउ अमा फारौ बोरमा बुलि होनानै खेराइ खुंनानै बे मेसफोरजों, मेस माने जों बर', बे मेस हारिजों बाथौनि नेमखान्थियै बुलि होलायनानै जे फुजा होनानै खेराइदों। थिग बे खेराइखांनायनि उनावसो बे दावहायाव ओंखारलांदों। दौदिनि अनस्राबावनानै बेनिफ्राय देरहासार जाबोदों। दा बेखौनो जोङो गोसोखांफिननानै दिनै स्निथि खेब गाबोन खेराइगोन। बे स्निथि खेब जानोसै जोङो गोसोखांफिननानैसो। खिन्थु गासै बैनिफ्राय फैनायाथ' बे गोबावखासै खेराइ जेननाया। खिन्थु जोङो बेखौ गोदानै जोंनि बाथौ आफादा स्निथि खेब जोंनि खेराइफिनदों। आरो बे खेराइबाय थागोन बोसोरफ्रोमबो। बे फाल्गुन दाननि प्रथम सप्ता सनिबाराव जों बेखौ खेराइबाय थागोन। आरो दा बेनो। आरो आं ओंखायनो खावलायदों बेखौ जोंनि गुदि बाथौ आफादल' नङा, जोंनि बुलि होग्रा बाथौ आफाद नङा, गासैबो बर'आनो बाव फैनांगौ। खारन जिहेथु बर'आ बे जारिमिनारि संकस खेराइजों लोगोसे बर'नि जारिमिनबो दंफायो। जों गोदो बर'आनो गासिबो बाथौ नालाय, बाथौआनो बर'आनो बाथौखा नालाय। दा ओंखायनो जों बेखौ बर'नि होननानै जों गासिबो जों बेखौ बाहागो लाफैनांगौ। आं बेखौ खावलायदों। जोंनि बिसेसकरि जोंनि बुलि बाथौआथ' फैखागोनानो, जाय गुदि बाथौनि। दा बिनि अनगायैबो गुबुन गुबुन बाथौफोरखौ आं हांख्रायदों आरो रायजो राजाखौ हांख्रायदों। आरो गासै बर' हारिखौबो आं सहजग होनो थाखाय बेयाव खावलायबाय। जाहाथे बे जोंनि गासै हाबाफारियाव बाहागो लानानै गेवलां मेलावबो लोंहोर फैनानै बेवहाय नुजाथिफैयो। बेखौनो आं खावलायनो थाबाय। आरो जोंहा जारिमिनारि बे संकस बोराइ दै दायनिमारियाव जे जोंहा बोसोरारि खुगा लाइसि दिहुननाय जायो। बे बोसोरारि खुगा लाइसियाव
जागायनानै दिनैसिमहालागै जोंहा खुगा लाइसि महरै बाथि बिसान नुजाबाय फार्स्ट जेब्लानाखि नुजादोंमोन सेथि बिसान आरो नैथि बिसानखौ जोंहा फोजाखां मुसाहारि बिथाङा सुजुनानै दिहुनदोंमोन गाहाय सुजुगिरि हिसाबै बिनि उनाव थामथि आरो ब्रैथि आरो बाथि बेखौ आंनो गाहाय सुजुगिरि महरै नैबे जोंनि बोराय दै खुगा लाइसि बे बाथिसिम जोङो दिनैसिम बाथि खेबनि थाखाय जोङो खुगा लाइसिखौ फोसावनानै दिन्थिदों दा बेवहाय फोसावनायाव जोंहा देग्लायनियाव बाथि बिसानाव जोंहा गासै मोनजि रायथाइफोर दङ आरो मोनजिनै खन्थाइ आयदा दङ दा समनि आंखालाव सुजुग आरो सुबिदा दा कालेक्सननि बेलायाव एबा आर्टिकेल कालेक्सननि बेलायाव जोङो मोजां रोखोमनि जगाजग खालामनो हायैयाव जोंहा गोबां गागि लिरगिरि बिथांमोननि लाइसिखौ जोङो समनि गेजेराव मोननो हायाखै दा बेखायनो जा एसे सम मोनदों बेयावनो जा साफा सानै खन्थाइगिरि बिथांमोनहा बा रायथाइगिरि बिथांमोनहा जा जोंना आर्टिकेलफोरखौ एबा लिरबिदांफोरखौ हरदों बेखौनो जोङो बिथांमोननिफ्राय बासिख'नानै सायख'नानै जाखौ होथाव होथाव बेखौ होनाय जादों आरो बे थिलेबलेब बांद्राय गिदिरबो नङा थिलेबलेब नायथावथाव फिसा जोंनि बे लाइसिखौ जोंहा जारिमिनारि महरै जेब्लायबो बियो जोंहा जानानै थादों जारिमिन जानानै थादों दा जोंहा बे जे देग्लायजोंहाय जोंहा खेराइ फोरबोआ बेवहाय मोनस्नि खेब जादों खिन्थु लाइसि महरै नुजादों बाथि खेब दा बेवहाय आं गाहाय सुजुगिरि महरै बे फंनैसोखौल' बुंनानै आं बेयावनो फोजोबबाय। गोजोनथाव खौरां आसामाव थानाय बयनिख्रुइबो साबसिन सोलोंथाइ होग्रा मिरुफोरनि गेजेराव टेक बुस्टाराबो गंसे क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय CST फिसारि मावख'नि साखाथियाव थानाय खारगावआव बे टेक बुस्टारा दङ। बेयाव बयनिख्रुइबो मोजांसिन सोलोंथाइ आरो नेम सोलिनाय गोग्गो थाखो खथानि सुबिदा दङ। सारा भारतनि गेजेराव सायख'जानाय बायदि सोलोंथाइजों सोमोन्दो थानाय फोरोंगिरिफोर दङ। टेक बुस्टाराव प्रफेशनेल जार्नालिस्ट आरो टेकनिकेल कर्सफोरखौ होनाय जायो। 24 घन्टा रैखाथिनि थाखाय मोजां सुबिदा आरो टेक बुस्टारा नोंथांमोनखौ सौहैहोगोन नोंथांनि थांखिसिम। टेक बुस्टारा नोंथांनि सिमांखौ जाफुंसारनांगौनि थाखाय गांल' नङा साहस आरो गोहोबो होगोन। सोलोंथाइ लाखांनायनि उनाव 100% प्लेसमेन्टनि खाबु दङ। सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना 9395695095 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन।